खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया 18 जुलाइ खालारखालि सानजारि नोगोरनि सतीश बसुमतारी गोजौ फरायसालिनि जौस्राङाव खौसेथि बर' सुबुं आफादनि 7थि जोनोम सान फालिनाय जादों। बे सान फालिनायजों लोब्बा लाखिना जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेंथुमनायाव मोनसे रोंग'सा मेल खुंनाय जायो। बे मेलाव बिटिसि एबा बिटिआरनि बायजोआव थानाय बर' हारिनि माहारियारि आफादफोरा मा जाहोननि थाखाय खौसेथि जानो हायाखै आरो माबायदि हाबा मावबा बयबो खौसे जाना इयुनाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हागोन आरो बर'नि थामथि गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरखौ गावहायुङारि खुंथाइ एबा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ बयबो खौसे जाना माबायदि बरायगोन एबा माबायदि दैदेनलांगोन बेनि सायाव गुवारै सावरायनाय जादों। बे सावरायमेलाव गोबां माहारियारि आफादफोरा बाहागो लायो, जेरै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला सालिन्डार एनडिबिनि मावफुं सोद्रोमाफोर, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद, धेमाजि जिल्ला हारिमु आफाद, एमएससिनि मावफुं सोद्रोमाफोर, धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा, गाव पन्चायतनि आफादगिरिफोर, बारग' सोद्रोमाफोर, ओनसोलनि गोबां फुंखा सुबुं, गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फोरोंगिरि हान्जामोन आरो दखलानि बिबान मोनगिरिजों लोगोसे मावथि हान्जा बिथांमोना बयबो गाजा गोमजायै बाहागो लानाय जादों। आरो बे सावरायमेलनि गेजेरजों जायफोर सुबुङा खौसेथिखौ सिफायना बिसनि गाजा बेरहोनो नागिरदों बिथांमोनखौ जानगाराव थानो खावलायदों। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैनो हायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारी। बे सावरायमेलावनो बिथाङा गोबां रायजो राजाफोरा बिकेएसि आरो बिकेडब्लिउसि थामहिनबा वेलफेयार काउन्सिल आरो अट'नमास काउन्सिलनि गेजेराव थानाय फारागथिखौ गेबेङै बुजायना होनाय जायो। दानिया फै जों धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी फोरमायनाय नुथाय नायदिनि। खौसेथि बर' सुबुं आफादनि 7थि जोनोम सान जिहेतु बेखौ हाबाफारिखौ नोंथांमोना गाजा गोमजायै फालिनायनि सायाव मा बुंगोन? दिनै जिहेतु 28 जुलाइ बे 28 जुलाइआवनो 2014 मायथाइयाव आसामनि गोबां रोंगौसाफोरखौ लानानै बे खौसेथि बर' सुबुं आफादखौ बे दिनैनि सानजारि नोगोरावनो बेखौ दानाय जादोंमोन। बे दानाया दिनै 7 बोसोराव आगान होबाय। दिनैनि थाखाय दिनै बिनि जोनोम सान आरो बे जोंनि थाखाय जोबोद गेदेमा सान आरो जोङो जिहेतु बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय रांखान्थि समाजखान्थि जौगाथायनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल जों बिबोबाय थादों। बे डिमान्डआ दाख्लैसो थांनाय बिटिआर सुक्तियाव लाजाफादों बिकेडब्लिउसि, किन्तु बेखौ दिनै जों रायजोनि गेजेराव क्लियार खालामदों जे बिकेडब्लिउसिनिफ्राय जोंनो बिकेसिसिम बिबाय थादों, खारन वेलफेयारनिफ्राय जितु अट'नमास काउन्सिल बिनि खुंथाया गोरासिन आरो बेयाव माखासे पावारा बांसिन। जितु जों वेलफेयार काउन्सिल नुदों बेयो थारमाने 17टाल' पावार थायो, अट'नमास काउन्सिल एबा 14टा पावार थायो बेयाव। गतिके गाव हायुंथारि खुंथायखौ जोङो बिदों, जेरैहाय एक्जिस्टिं 6टा काउन्सिल दं बेबादि काउन्सिलखौ जोङो दिनै बिनानै रायजोफोरनि गेजेराव मोनसे रोंगौथि मेल खुंनानै रायजोफोरनि गेजेराव जों बे बाथ्राखौ फोरमायदों। गाहाय जोंहा गोबां ससियेल मिडियाफ्राव जोंनि दानि बर'नि थामथि गोरोबथानि थानाय बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय अट'नमास आरो वेलफेयार बेनि गेजेराव गोबां रायजो राजाफोरनाव जेंना सोमजिबाय थादों। दा बेनि फारागथिखौ फोरमायनो थाखाय खावलायदों। ससियेल मिडियाफ्राव जोंबो नुदों नुनाया, किन्तु स्टाडिखौ जों खालामबाय थादों, हमवर्कखौ जोंसो खालामदों। गतिके वेलफेयार काउन्सिलनि वेलफेयारना जिहेतु स्टेट गभर्नमेन्टजों जों रायज्लायनानै बे कमप्लिटलि रेडि जाबायमोन बुस्थुआ। जों बुंबोबाय थादों बायजोआव थानाय साफ्रोमबो बर'आ मर्यादापूर्ण मोनसे समाधान नागिरदों आरो बयबो बेयाव हाबनांगौ, बयबो बिनि सुबिदाखौ मोननांगौ, जों बेखौ डिमान्ड होबोबाय थादों। किन्तु थांनाय कंग्रेस सरकारनि दिनाव 2016आव जितु जानुवारियाव जितु तरुण गगैआ एनाउन्स खालामदोंमोन 31 जानुवारियाव, बेयाव दंमोन थारमाने थाखानाय एक्जिस्टिं काउन्सिल 6टा काउन्सिलनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो बर' कसारि अट'नमास काउन्सिल होनाय जागोन। बिनि एक्टबो बानायबायमोन, बिनि इन्टारिम बानायनोबो जोंखौ खावलायदोंमोन। किन्तु जिहेतु जों गासिबो साफ्रोमबो बिटिसिनि बायजोनि बर'फ्रा बेयाव हाबजोबनो हायैखाय जों बेखौ एक्सेप्ट खालामना लायाखै आरो जों मोनसे गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बेखौ माबादों। आरो वेलफेयार जितु बिदों, वेलफेयार जितु बुंबाय थादों, वेलफेयारा 17टाल' पावार थायो। मोनसे अट'नमास काउन्सिल होनबा गाव खुंथाय आरो बेयाव 30टा पावार थायो बेयाव।
दा बे साबसिन जों साबसिनखौ बिबाय थानानै जितु आदार्स जिবিলাক एक्जिस्टिं काउन्सिल बे काउन्सिलखौ जोङो बिबाय थादों थारमाने दा जोङो थांनाय समफोराव एसे बावैसो सिगाङाव ससियेल मिडियायाव UBPO एबा खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोंनि गोबां ससियेल मिडियायाव सिफायनांगौ एबा नाना धरननि थाखाय गोबां सोलायनाय नुदों दा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बाथ्राखौ जों नायदों गेजेर गेजेर खिन्थु बाथ्राया ओरै दङ जे मोनसे गेदेर मोनसे खामानि मावनो थाङोब्ला माखासे एसे हेंथा हेंथिया सोमजियो जोंना जाहैबाय जों समायखिरा लादों जे जों समाजनि खामानि मावगोन बर'नि जिবিলাক अर्गेनाइजेसनफोर दङ जातीय संगठनफोर दङ बेसोरजों थाफानानै माखासेखौ लाफानानै जों खामानि मावनायाव दङ सोरबा सोंखारिदों सोंखारिया जोंहा बेयाव खर' सानांगौ गैया उइस्टन सार्चिलआ मोनसे खोथा बुंदोंमोन यु केन नट रिच इउर डेस्टिनेसन if you stop and stone every dog that barks ते माफ्रोमबो सैमा नों लामा थाबायलानो जे सैमा माफ्रोमबो सोंनाय सैमा माफ्रोमखौ जुदि हाथर खुयना थांबाय थायोबा नोंनि थांखियाव नों मोनहैनो हाया थारमाने जों गतिके बेफोराव जों बारा खर' सायाखै जोंनि गेजेराव जेबो हेम्पारबो खोख्लैनो हाया बियो जोङो ओरैबायदिखा जों साहस गोरा जों टलारेटबो नंगौ आरो जों साहसिबो गतिके जों बेफोरखौ बारा खेरखेरा थारैनो बिटिसिनि बायजोआव थानाय एबा बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरा वेलफेयारखौ हांख्रायसिनदों ना कसारिखौ जिहेतु थांनाय गोरोबथायाव नुबाय वेलफेयारसो फैदों होननानै दा बर' रायजो राजाफ्रा बेसेबां गनायदों गोरोबथायाव वेलफेयार फैनायखायनोथ' दावराव जादों दावराव जानायखायनोथ' स्टेट गभर्नमेन्टनि जिবিলাক केबिनेट आरो जोंनि बर' दैदेनगिरिफोरखौ लानानै जे जोंनो अट'नमास काउन्सिल नांगौ होननानै रिप्रप'जाल साबमिट खालामनानै बे बिटिसिनि जिथु खामानि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि खामानि बे आवगायगासिनो दङ जुदि कर'ना जायामोनब्ला आरो माखासे दैबानानि जेंना जायामोनब्ला बे बाजेट सेसनावनो बेखौ घोषणा होनायनि खोथामोन दाथ' जों सरकारखौ डिमान्ड खालामदों नैबे बाजेट सेसननि सिगांनो जोंनो बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जोंनो थाबैनो दाफुंना होनांगौ होननानै जों गभर्नमेन्टखौ खावलायदों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि शिबराम बसुमतारिनि बिबुंथि खोनासंनि जिहेतु दिनै 8 जुलाइ खौसेथि बर' सुबुं आफादनि स्निथि जोनोम सान फालिनायाव जिहेतु नैबे सावरायमेल लानायाव जोंनि आउट अफ बिटिसि एबा आउट अफ बिटिआरआव थानाय बर'फोरा मानि थाखाय खौसे जानो हायाखै आरो मा मावोब्ला जों खौसे जानो हागोन बिनि सायाव सावरायनाय जाबाय दा नोंथाङा गमामायैनो नोंथांनि बायदिब्ला जोंनि नैबे आउट अफ बिटिआरआव थानाय बर'फोरा गोबां माहारियारि आफादफ्रा मानो खौसे जानो हायाखै आरो मा मावोब्ला जों खौसे जानो हागोन होननानै सानो बे समाव आङो नोंथांमोनखौ साबायखर जासिहरबाय दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि धेमाजि जिल्लानि जोनोम सान बे जोनोम सानखौ लोब्बा लाफानानै दिनै बर' कसारि काउन्सिलनि सायाव मोनसे मेल जिपि लिंनाय जादों धेमाजि जिल्लानि सिङाव बेयावनो गोबां खोथा सावरायनाय जादों आरो बे सावरायनाय मेलाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मिनेस्वर बसुमतारि आदायाव दंफैयो बिथांमोन दैदेनगिरि आरो जिल्लानि आरो दखरानि गोबां दैदेनगिरि दंफैयो आरो बेहाय जोंनि आगुन दैदेनगिरिफोर गोबां दैदेनगिरिफोर दंफैयो माखासे खोथाखौ मोजाङै सावरायनाय जादों बे समाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आफाद जानानै जोंबो बरायदों नोंथाङा जे सोंबाय खौसेथिनि खोथा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आफाद हिसाबै जोङो खौसेथिखौ 100 खोन्दो जों लुबैयो बेहाय मालाबा जोङो खौसेथिनि खोथाखौ एसे गेप जानाय बायदि नुदों होननानै बुंदों बेबो नंगौ नंद्राय नङा नाथाय जों बेखौ जों मिथिखाबायब्ला जों बेखौ बोरै फोजोबनांगौ बेखौ बयबो सानलायनांगोन आरो बेयावनो जोंबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो हदाय बुंबोदों दा बेहाय जोंनि गेजेराव माखासे गेप जाबोदों सावरायनाय माखासे मोनलायनाय बायदि सोलिलायनाय बेखौ माखासे गेप जाबोदों आरो बेयो एक्सुवेलि पलिटिकेलिबो जाबोदों बेखायनो जोङो दिनै थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला दिनै 17 बोसोर बिटिसि सरकारखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सालायबोदोंमोन बिथांजोंनो लोब्बा लाफानानै जोंनिबो बै समनि दैदेनगिरिफोरा बिथांमोनजों सोलिफादोंबा दैदेनजाबाय थादोंबा दैदेनबाय थादों बिदिनो जोंनि बे ओनसोलखौबो दैदेनदों बे हिसाबैनो फैनो हादों दा जेब्ला जों थामथि गोरोबथा फैबाय थामथि गोरोबथानि गेजेराव दिनै बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्तिजों लोगोसे बाहेरनि बर'फोरनि राजखान्थियारि मोनथायाबो बर' कसारि काउन्सिल बा वेलफेयार काउन्सिल मोनबाय बेखौ लानानै दुलाराय बर' आफादाबो गोबां नाजाबोदोंमोन आरो बेनो जाफैबाय आरो बेयाव UBPOआबो सानगिरि जाबाय बेनि थाखाय जों साबायखर जासिहरदों आरो थांनायनि जिथु मोननै सुक्ति बे मोननै सुक्तियाव जोंनि बाहेरनि बर'फोरनि मोनब्रै जिल्लानि बाहेरनि बर'फोरनि मोन्थायफोरा गैयामोन बेहाय
बे हिसाबै जोंहा गोबां दुखु खस्थ' मोन्दों बा गोसो गोरबोआव दुखु दङ दा अब्लाबो जों बर' जाथिनि हिसाबै जोङो मा मोन्दों मा मोना बेखौ दोनथ'नानै बर' हारि हिसाबै खौसेयैनो दाबिखौ लांनांगौ आरो बे हिसाबै जोंनि जिथु मोन्थाय बेखौ खेबसे नङा खेबनै नङा खेबथामाव मोनगोन होननानै जोङो आसा खालामनानै दिनैनि दिनाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों माबा मोनसे मोन्दों बेखौ मोननायाव जोङो ज' थांनांगौ होननानै दुलाराय बर' आफादाबो होनदों आरो जोंबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आफाद हिसाबै जोंबो बेखौनो हास्थायदों आरो बेयाव थांनाय 25 फेब्रुवारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे जोंनि बाहेरनि बर'फोरनि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो मिरुनि दैदेनगिरिफोरजों गासैबो ज' सावरायनाय जादों जे बाहेरनि बर'फोरनि बा बर' कसारि काउन्सिलखौ दैदेनलांनायाव दिनै जोङो खौसे थांनांगौ बेखौ जों सावरायदों आरो बेखौ जोंबो अराय लुबैबाय थादों नाथाय मालाबा बेखौनो दिनै जोङो गोबां पलिटिकेलि जों मालाबा सोरखौबा लुबैनाय सोरखौबा लुबैयि बेजों सोमोन्दो थानानै जों बे मालाबा गावजों गाव बुंलायनायफोरा फैबाय थादों जायनि जाहोनाव दिनै बर' फरायसा आफादजों एसे गेप जाबाय थादों गेप जानायनि जाहोनाव जों दिनै जोंनि साननाय हनायफोरखौ जों मोनदाङाखै बा मोजाङै सावरायनो हायियाव दिनै बुजिया बा बुजिलायनायफोरा जोंना एसे सौदावबाय थादों बेखौनो जों दिनै बुंदों बेनो स्पस्त'यै जे जों धेमाजि जिल्लानि सिङाव थानानै बर' फरायसा आफाद हिसाबै जों बोरै दैदेनबोदों आरो जों दिनै माबोरै जादों आरो बेखौ जानायखौ जोङो बोरै सुफुंनांगौ बेखौ आं खावलायगोन जाहाथे बयबो गोसोखौ जों सोदांलायनानै जोंनि इयुन बे ओनसोलनि बर' जोलैफोरखौ जों मोजाङै लांनो हायो जिहेतु जोङो जायनि जाहोनाव जोङो हाथियार लाबोबाय BLT NDFB बर' फरायसा आफाद आबोब गोबां आफाद दाबोबाय बेनि गेजेरजों जुजिबोदों दा दिनै जुजि फैनानै दिनै नैबे माबा मोनसे मोननायाव जुदि जों सावरायनायनि गेजेरजों लाबोनो हायाब्ला बा जोंनि आसाम गभर्नमेन्टखौ नारसिननो हायाब्ला दिनै जों बेहाय बहुत लाजिथाव बाथ्रा जागोन आरो बेहाय दुखुनांथाव बिनिसै आरो बिल थानाय नङा बेखायनो आं बुंगोन BTC ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन नोंथांमोना नैबे जिथु बिटिआर बा दिनै बर' कसारि काउन्सिल जिथु जानाय बेखौ जाहाथे सुफुंनायाव नोंथांमोना मोजाङै जोंखौ हेफाजाब होयो आरो आसाम सरकारखौ नारसिननायाव बयबो ज' हेफाजाब होयो जोंनि मोन्थायखौ जों लानानै जोंनि बे ओनसोलनि बर' रायजो राजाखौ जोङो जोंनि मोन्थायफोरखौ सोलोंथाइनि खेथ्रआनो जा आबादनि खेथ्रआनो जा स्पर्ट्सनि जिखुनु जोंनि प्रब्लेम बे प्रब्लेमखौ बोरै सुफुंनो हायो जों बेखौ नाजानांगोन आं बेखौनो जोंनि खावलायनाय जिहेथु जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां समनिफ्रायनो BTC एबा बिटिआरनि बायजोआव थानायफ्रा गावखुंथाय जिहेतु बेखौ नाजाबोबाय थादोंमोन एबा दाबिबोबाय थादोंमोन दा नैबे बर'नि थामथि गोरोबथायाव अट'नमास काउन्सिलनि जायगायाव वेलफेयार काउन्सिल सफैदों दा बेखौ नोंथांमोना बर' फरायसा आफादनि जानानै एबा बर' रायजो राजाफ्रा बेसेबां अनसायमारदों बेनि सायाव मा बुङो बेखौथ' बुंलांबाय जोंबो बेखौनो बुंदों वेलफेयारा माबोरै जादों आंबो हरखाब मिन्थियाखैमोन उनाव मिन्थिदों दा बेखौनो बै समनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजोंबो आं सावरायदों जे वेलफेयारा बोरै फैखो दा हयथ' जाथ'बाय बेखौ आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै बेखौ सोदांनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों बे हिसाबै जोङो नर्मेलि थाथ'दों सावरायनायनि गेजेरजों बेहाय जोंबो मिन्थिगौ जे बियो बर' कसारि काउन्सिल जागोन होननानै दिनैनि नैबे सावरायमेलनिफ्राय नोंथाङा सानो नामा जे आउट अफ बिटिआराव थानाय बर'फ्रा थारैनो गमामायैनो माहारियारि आफादफ्रा खौसे जागोन होननानै जुदिहे गावखौ जुदि सोंनानै जुदि मावोब्ला आं सासे रियेलि आं बर'नि सासे दैदेनगिरि रियेलि आं बर'नि सेन्टिमेन्ट लानानै जाथिखौ फोथांनो नागिरदों बेखौ जाय दैदेनगिरिया जुदि सानमारदोंब्ला रियेलि बियो सैथोआनो खौसेयाव फैगोन जुदि बेखौ जुदि माबा मोनसे मोननो लुबैनानै जुदि सिङाव हाबनानै माबा बेले बेजे खालामनो जुदि सोरबा सानोब्ला खिन्थु बे बेले बेजेनो जागोन बेखायनो आं होननाया बेनो जे जिखुनु माबा मोनसे सोरबा होनांगौ होनाङा सोरबा दैदेननाङा सोरबा माबा बिबान होनांगौ बेखौ गासिबो आफादजों बे ओनसोलनि आफादजों ज' सावरायनानै जोंसो होनांगोन होमब्लानो बेखौ मानिलायनो हाबानो खौसेया फैगोन जौगानाय फैगोन जिहेतु नैबे आउट अफ बिटिआराव थानाय खायसे दैदेनगिरि एबा सुबुंफ्रा खौसे लुबैयाबो जानो हागौ दा बैसोर सुबुंफोरनि थाखाय नोंथाङा मा मेसेज हरनो सानो बेथ' मानसिनि जिउआव गोबां रोखोमनि सुबुं थायो बेखौ जों बयबो मिथिगौ बे सुबुंखौ जोङो थारैनो नोजोर होनांगोन बयबो मेलेमजिबिफोरा आरो आं बेखौनो बुंबावगोन बे बर' कसारि काउन्सिलखौ जाय मानसिया दैदेननो हाथावथाव बा दैदेननो हागोन सुबुं बेफोरबायदिखौ स्पेसियेल सायख'नानै होनांगौ होमब्लासो जोंनि जिथु जौगानाय हाबा बा जोंनि साननाय थांखिखौ जों सुफुंनो हागोन नङाब्ला बेहाय सासे सुक्तिनि खोथाखौ मिन्थियि बा दिनै बर' जाथिनि मा प्रब्लेम दं मा गैया बेखौ बुजिनो हायि सुबुंखौ जुदि होयोब्ला जोंनि आफादनिफ्राय आमगो मोनथारनांगौ होननानै जुदि मा खालामब्ला खिन्थु बेहाय बेले बेजेया आगान सुरजेनगोन आरो बेखायनो आं खावलायनाया बेनो जाहाथे बेखौ बयबो मोजां सान्थौजों मोजां साननायजों मोजां सावरायनायनि गेजेरजों बेखौ लाबोनांगौ आरो खौसेयाव फैनांगौ आरो जोंनि बर' हारिनि बाहेरनि जौगानायखौ लाबोनांगौ गोजोन्थों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सनेस्वर बसुमतारीनि बिबुंथि खोनासंनि
जिहेतु दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि 7थि जोनोम सान दा बिथांमोननि नैबे जोनोम सानाव फैनानै नोंथांनो मिथिनो मोनदों जे नोंथाङाबो मिथिनो मोनदों जे जिहेतु बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिथांमोना दाबिबोबाय थादोंमोन नाथाय बे बर'नि 3थि गोरोबथानि जोहै बेयो अट'नमास काउन्सिला वेलफेयार काउन्सिल जाना फैदों दा बेखौ नोंथाङा जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै बेसेबांसो मिथियो? खुलुमबाय गिबि गिबियावनो आङो 24 हेडलाइन्स बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय थारैनो दिनै धेमाजि जिल्ला बा दुलाराय खौसेथि बर' सुबुं आफादनि जा 7थि जोनोम सान बे 7थि जोनोम सानाव बेजों लोब्बा लाखिनानै दिनै बेहाय धेमाजि जिल्लानि गेजेराव मोनसे इन्टेलेक्सुयेल मिट जादों आरो बे मिटआव दिनै जों जा आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनि थाखाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बा बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जा बर' कसारि वेलफेयार होदों बे होनायखौ बेराफारसेथिं बुंनो थाङोब्ला जोङो सिगांग्रो मिथिना लानांगोन जे वेलफेयार माने मा बा जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा अट'नमास काउन्सिल नागिरगासिनो दंमोन अट'नमास काउन्सिल नागिरनायाव दिनै गभर्नमेन्टआ जोंनो वेलफेयार होदों नाथाय बेहाय वेलफेयाराव मा मोनो अट'नमासाव मा मोनो बेखौ जोङो सिगांग्रो मोजाङै मिथिनांगोन अट'नमास होननाय लोगो लोगोनो जों बेहाय मा जाहैयो फुल बे पावार थाहैयो आरोखि गतिके दिनै बेहाय वेलफेयार होदों वेलफेयार होनाय लोगो लोगोनो बेयाव फुल पावार थाहैया ओंखायनो जों मालायनि आन्दाराव थायो बिसोरो फाइनान्सियेलबाबो बिसोरो ग्रान्ट हरनानैसो बेहाय जों माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनो हानाय मोनसे सुबिदा थायो ओंखायनो आंनि बायदिब्ला जों थुनलाइ आफादनि जानानै बे जा वेलफेयार होदों बर'फोरनि थाखाय जा बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जा वेलफेयार होदों बे वेलफेयारखौ जोङो मोजां गोजोननाय मोनाखै जायनि जाहोनाव जों दिनै सावरायनायनि गेजेरजों बेखौ लागोन ना लाया बेफोर बाथ्राखौ सावरायगासिनो दङ आरो जों थुनलाइ आफादनिफ्राय जोङो बेयाव गोजोननाय मोनाखै जों जिहेतु बिटिएसि नागिरदों बर' कसारि अट'नमास काउन्सिल नागिरदों गतिके बे काउन्सिलखौ जोङो मोननांगोन मानो होनना बुङोब्ला अट'नमास होननाय लोगो लोगो जोङो मालायनि सिङाव थानाय नङा जोङो गावनो स्पन्सर खालामना जिखुनु डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ जों मावनो हागोन ओंखायनो जों दिनै वेलफेयार होनायाव जों गोजोननाय गैया आरो जोंनो अट'नमासखौ नांगौ होननानै सानो आरोखि गोजोन्थों 18 जुलाइ खालारखालि खौसेथि बर' सुबुं आफादनि 7थि जोनोम सानखौ मरिगाव जिल्लानि लाहरिघाट हालामनि जलकियाबुरि गुदि फरायसालियाव फुंनि 8:30 रिंगायाव गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे हाबाफारियाव गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां शंकर बसुमतारी बिथाङा फिरफिलाखौ बिरहोनायनि उनाव बिबुंथि लाखियो दि खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि राजखान्थि आरो रांखान्थि गासैबो बिथिंनिफ्राय गासैबो मोनथायखौ मोनफुंनो थाखाय सरकारनि सायाव दाबि दाबा आरो नारा नाथा नारसिनबोबाय थादों होनना बिबुंथि लाखियो। बेनि उनाव 9 बाजियाव लाहरिघाट बियाब बाथौ कमिउनिटि हलाव गेवलां मेल खुंनाय जायो। बे मेलखौ सामलायो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां शंकर बसुमतारी बिथाङा आरो आफादनि गुबै थांखिखौ बेखेवो जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां सपन कुमार बर' बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि फोसावदिं नेहाथारि मानगोनां मथुरा बसुमतारी बिथां आरो माननि आलासि महरै बाहागो लाफैयो फारियै मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां महन बाग्लारि आरो गाहाय नेहाथारि मानगोनां धीरेश्वर बर', लाहरिघाट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां गुनेन्द्र बाग्लारि आरो नेहाथारि, मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि, मरिगाव जिल्ला XBLTWS नि आफादगिरि आरो नेहाथारि,
मरिगाव जिल्ला एक्स इनडिएफबि ग्रुपनि सोद्रोमाफोर आरो मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि मानगोनां कासिराम बाग्लारि बिथांमोना बाहागो लाफैनानै जोबोद बेसेन गोसा सुंद'यै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियाव गासै सा 200निबो बांसिन दैदेनगिरि मावथि लोगोफोर आरो रायजो राजाफोरा बाहागो लानानै गाजा गोमजायै जाफुंसारहोयो आरो गासैबो गौथुमफोरा ज' जानानै खौसेयै इयुनाव बर' हारिखौ सोरांनि लामाजों दैदेनलांनो आरो जौगाखांहोनो गुवारै सावरायलायनाय जायो। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।